हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननै गोदान अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। स' गिबि आपडेटआवनो दङ लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बैसागो थिलि। स' बे बैसागो थिलि मुंनि आबुं मोनसे बड' अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामदों बर'नि मुंदांखा बिथां सिमां सैनारि लोगोसे जेनिफार दैमारि बिथांखौ मेथाइखौ रोजाबदों मोनसोम बर', लिरिक्स टुनखौ होदों सोमखोर दैमारि बिथाङानो, मिउजिकखौ होदों अमर बर', डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों बर'नि मुंदांखा लिसान रामि बिथां। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौथ' स' अलरेडि रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा नायहैनो हासिगोन। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जादों दे। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां सिमां सैनारि आरो जेनिफार दैमारि मोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो। स' सोर सोर नोंथांमोना बिसोरखौ मोजां मोनो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो सोर सोर नोंथांमोना बिसोरनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो स' दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों टकन। स' बे मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बे मिउजिक भिडिअआवबो बिथां सिमां सैनारि लोगोसे प्रियंका लाहारी, मेथाइखौ रोजाबदों मामाय, मिउजिकखौ होदों मामाय बिथाङानो, डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङानो, डिअपि खालामदों जयन्त बसुमतारी, मेकआपखौ खालामदों जना ब्रह्म। स' लोगोफोर बे बैसागु मिउजिक भिडिअआबो स' रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायहैनो हासिगोन दे लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जाखादों दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां प्रियंका लाहारी आरो सिमां सैनारि बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो। स' बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन बेखौबो नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअखौ दायो फाइनालि बावैसो रिलिज खालामनानै होदों। स' नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बयबो नायहैदो। स' लोगोफोर लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि सुंद' आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। स' थेंक्स फर वाचिं।